मुरिथे आइचुक्या पिलिसो हाबा सक्रमजाक सालनि गोथार पहर तमसात खुबजात मुखे तोपुपु खागला बुखे बान्दा बुचलुई हकानि कारुई बेलाय दातुखे हाबा लांदमनानि सालनो दुआरि दादंनि साबुरुक दिंलांखा मारे माइजान हने हाबा सातांगै साजरा लेंलाफुरु साबुरुक हलका जालायनि खुम्पुई सोरबा खरकसा रोखाबं बोराय मबाइल बारसानो सेबलाय कक दिति साथे साथे खानाय खेंखलाय आजोब मनिदे सोरबा खरकसा सोखा बं बोराय लुगे खुदनो हलं हाय गोख्रां बेसाबो बमतक बोगरां रोजाबनो आनि गाना निनि गाना रेगनाय कफिली खरकसा सागा ताता तेंगानु खसला वादी उगलोगो बिनाय वादी वानसुनि कापनाय मानदोगो बुफांनि सामपुनि हायखेनो थायो खंजरय खाबां मुदिला जरा गोबागै साबरक सिजालांखा सातु हदु सकले मा ताखु बुखु बखा पेखागो बुखु पेखागिया नांमा जासनो तमासुक नायथक तमासुक कमथक बाहाय कक सानाय लामा कासुबै हामजाक नबारा ककनो यासको लाइद्रब दिखेरें लाइफुरु हानकनि या फाक्सियाबो वाना काहाम बाय कासुबै मानिया गथक ना तंमानि गसु गथक तुं मुइतु मानजागै सोबा बकजाकलां ताखु बुखुकनि हालक सोबानि मकल लग्रु बिनिबो नियानि साजरावो जिखागिरिवो हाथाय हाफारनो रेचेक थाम रेचेक ब्रुई वाय साबायनो जादुनि खरां नखानो गोख्रां स्नामै चुमिनो रिङै बदल खे नवायनो रिङै याक्सिनि गोजां दर नबार सिबसाखे बलायरो रानरो हापिंनि खुल कताल खलै हापिंनि खुल कताल खलै रिगिनाय बथाय सारै गामि बेरायना फायथि उनावहाय मुक्ति गथमा बगै आनुले कांसा बोख्रां हरजदी दांदालो बाफाय फिरो ओ दांदाल पुइला बिसय बामानि ओ हानकनि खरा बाय नों कुबै दा नवायं सिनाय बाय आमारिं रुखा साजुक मायै इफिल फाइबिदि दाथांदे खिपिवै नगारि दाखुक दंजावो बुखुक दंजावो थैमानि बारा आयं दंजाखौ बिसि कतालनि तिनि माइ कताल बनरिं जदि वाइसा गामि बुजुबो नानो बोरैचु बनबो सादि खुकजा गामि जां हाथाय बाजि जगायलु बन सामुं बिनि सिबांखौ बन नायनानि बर ग्रहणनि सफायफुंगा दिताबो अजय दियारि बारुवा रबा गामि जतदा तंबाय बरकसे सिनाय जदने सनाय सामुं बाहायबा थांबाय मालुमा खुलुमा नखुनि आमा बारकना तिनि पान्ता बिसि गतालो हामारि रति हनै जोंबा सानजाता साबरक सिजाला खाहर लुगुलो बुदुल खिया चुगलाय बुचुनो रेकेवै मसा मायुंनो रुकमानि कथमा खानावै मोनाकमा कादुलै दामराबाय हलं तानै मोतायनि मोखां रिगै खाबां बेखागै रोजाब बुंबाय सारिफां लायखेनो दालदोनो हेले रुबै लां माबाय यापिरिबाय बरक कलांखा हादु कलंनो ताबो सेतेबो लग्रु लुगुलो सोंजाक थांबि साल थांबाय नायख्लायजा हामबाय।